ओमफ्राय माबोरै दं आसा खालामदों बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय दाथ' ओंखामखौ जागायखाबाय आङो इन्डाक्सनाव आरोना गेसखौ मैगंखौ संसिगोन इन्डाक्सनाव ओंखामा ओरैबायदि मोजां जायो आरोना माने 1200 चालु जागासिनो दासो जासिगोन आरोना मिउजिकआ कपिराइट फैगासिनो बियो आं इथिं गान दामदोंना बे कपिराइट मिउजिक फैनानै आरोना होमबा आं बेखौ बन्द' खालामना लानोसै गानखौ मिउजिकखौ बन्द' खालामना लाबाय आरोना नङाबाथाय कपिराइट फैखागोन बे ससेयाबो फैखागोन बियो ओरैबायदि कपिराइट नुबाथाय बिराद बाखानो नाङो आरोना भिडिअ आपल'ड खालामनोबो दा होमबा मैगंबो हानांगौ मैगंफोराबो मा संगोन मा थागोन जालायलाङो थैगा साजालायलाङो फ्रिज बोरायाव दङ आरोना फ्रिजआ देन्जार बोरायखा आरोना बेयावनो मैगंफोरखौ दोनदो नै माबा फानलुआ सेस दै हाबजोबनानै बोरैबा जाजोब्बाय बेयावबो हाबदो नामा जाला माथो फानलुआ मोननैबो सेस बेयाव मैया फैनाय दंबावो नै फानलुआ मैया लाबोनाय बेयावबो दै हाबदो नामा आस्सा दा मा संगोन जादों आरोना केपसिकम दङ बिथिं फुलकबि दङ बिथिं आरो नै बेखौ मा होनो बेबो दङ बेखौ बोरै संगोनथाय संनोबो एसेबाबो रोङालै आं बेनिफ्राय होमबा गाइसमोन दा बनाय हाना लागोनसै आरोना बानलु माबाफोरखौ पियासफोरखौ मैगंफोरखौ बिनि उनाव मा संनाय जायो नायसै आरो दा पियासखौदो फानलुखौदो हाना लागोनसै बोरैयानो होमबा आं दा बानलुखौ हाना लागोनसै आरोना बिनि उनाव नायसै मा खालामनाय जायो गोदौखांबाय आरोना ओंखामा नै गिलिबाथाय खोना खायलेंलायलायदो बाहेराव हाबा जालायबाय खोमा मिउजिक दामगासिनो खोनादोंना नोंथांमोनाबो दामखाबाय थायो आरोना बेयाव जेनेबा हाबायाबो जाखाबाय थायो जेनेबा दिन सोर सोरथो लाबोसोयो सोर सोरथो हरसोयो माने बेयावसो जाफैबाय थायो आरोना फिसा गामि दोङो लामा जिङावनो थायो बिसोरो ओमफ्राय बेयावनो हाबा जाफैबाय थायो आरोना लामायावनो जायो लामा जिङाव लामाखौ नङा माने लामायावनो आरो लामाथारावनो दा नै आं आलु लेमगासिनो आरोना ओमफ्राय नायसै आलुखौथ' होखानांगौ जायो गासै मैगङावबो ना खामां जादों आरोना ओंखामा ओमफ्राय खरफालाय गावलायलांदो आंना केमेरायाबो सासाबो जानोसै उखैबाय होनलायलांदो आरोना ओमफ्राय बिदिनो भिडिअखौ गोलावबो खालामा जास्ट बेखिनियानो बानायगोन आरोना दिनै बेखिनियानो जागोन मोजां मोनोबा थाबैनो 1K साबसक्राइब खालामना होदो ओमफ्राय 100आनो जायाखै आरोना 100 मा 50 जाबावाखै आरोना ओमफ्राय थाबैनो 1K साबसक्राइब खालामना होदो गाइसमोन जेबो साननांला जास्ट बेल आइकनखौ दाबायबानो जाबाय साबसक्राइब खालामखांनायनि उनाव ओमफ्राय आं दा केबेजखौ लाना फैनो दं गाइसमोन नोंथांमोना बेखौ बोरै सङो सोरबाफोर कुक मास्टार दंब्ला आरोना बेखौ बोरै सङो कमेन्टआव खोन्थाहरजागोन ओमफ्राय आं दिनै फार्स्ट टाइम आरोना बेखौ संगोना मैगं संगोना ओरैनोलाय बेफोरखौ माबाफोराव
फोरावसो मोनजासोयो पिज्जाफोराव मोनजायो ओमफ्राय बिदिनो नुडल्स माबा माबिफोराव मोनजासोयो आरोना चावमिनफोराव ओमफ्राय बोरै जागोन मिथिला रोंगोन ना रोङा मिथिया आरोना ओमफ्राय टेस्टआबो बोरै जागोन बेखौ मिथिला जियानो जादोंला दिनै बेखौ फार्स्ट टाइम संगोन नालाय एसे साननानै संनो नाजानोसै आरोना ओमफ्राय मैयाला मोनायाव बेबायदि गोमो गोमो जायाखैमोन आरोना पुरा ग्रिनसोमोन माने बेबायदिमोन आरोना पुरा सायावनो सानसेयावनो माने हरसेयावनो ओरै जाबाय बोरै संनानैथाय बेखौ माने फुल कपि बायदिनो संगोन खोमा बेखौबो मासि गोराब्रा बहुत गोरालै मोजां जानाय नङा बायदि मोनदों आरोना स' गाइस होनबा आं दा मैगंफोरखौ हाना लाग्रोनोसै बिनि उनाव फिन फैलायसिगोन नोंथांमोनजों ठीक हेल' गाइसमोन बारा ओरैबायदि मोजां फैबाय थादों आरोना किटचेन सिङावनो ओमफ्राय मैगङा मोनबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो खिन्थिनो बेक केमेरा गाइसमोन मैगङा मोनबाय नै मैगं आरो ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय दा जानोल'सो नांसिगोन ओमफ्राय लोगो सानैया फैदोबासो जागोन ओमफ्राय दा फानलुफोरखौबो बासिनो दं आरोना फानलु बासिनोसै ओमफ्राय बिदिनो जानोसै उन्दुनोसै ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना स' होमबा लोगो सानैखौ फैबाय थानायखौ नेनोसै आरोना स' होमबा